आं दिनै जोबोद एक्साइटेड नैबे आंनि हिर' हन्डा बाइकखौ आं दिनै हाखाव हुखि खालामजोबनो नागिरदों फुरा मडिफिकेसन खालामगोन आङो दिनै आङो नै हाखावग्रा मेसिन लाना फैखाबाय ब्रेन्ड निउ बेबो गाइस ओमफ्राय बे बाइकखौ आं दिनै एसे मडिफिकेसन खालामनो नागिरदों फुरा हाखावजोबसै दे होमबा नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो अके गाइस बिदिब्लाबो बेखौ हास'ग्रोनोसै फार्स्टआवनो 1 2 3 गो बख'जोब्बाय आं बेखौ नै हास'नानै बख'बाय हास'नो हाजोब्बाय बेखौ खेवनो थाखायनो रेन्जफ्रा बायस'जोबदोंमोन दा बेखौ जों कारेन्टनि मदद लानानै बेखौ जोङो हास'जोब्बाय दा दंबावो नैबे खिथु अके गाइस अके साइलेन्सार लागायसै मा नामलाय साइलेन्सार नामा एक्राफबिक साइलेन्सार लागायबाय गाइस साइलेन्सार सावथेगासिनो वाव जाहांबाय बाइकआव अलमस्ट 50%। ओके गाइस आङो दा नै बे बाइकखौ एसे कालार खालामबाय पेन्ट खालामबाय ब्लेक कालार ओमफ्राय बेवहाय टेंकिफोराव आङो एसे रेप खालामबावगोन ग्रीन आरो ब्लेक रेप खालामगोन बाहायबो कभार दङ बेखौबो आङो ग्रीन आरो ब्लेक रेप खालामगोन दा नायनो हागोन नोंथांमोना नै बाइकखौ आङो एसे मडिफिकेसन खालामबाय बेखौ दा आरो सिट बानायनांगौ नै बिनि सिटखौ आं दायो बानायनो थांगोन वेल्डिं मेकाराव थांगोन आं दा ओमफ्राय वेल्डिं मेकाराव थांनानै सिट बानायनानै ओमफ्राय स्पन्ज होनो थाखाय आरो सिट मेकाराव थांबावनांगोन गाइस दा होनबा नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो दा एकदम फिनिसाव नोंथांमोननि सिगाङाव देखायगोन आरोखि ना ओरैबायदि थाग्रा बाइक जागोन लेट्स गो माबा गारिखौनो माबा बियो ओरै जोंजों फैलाय रयेल एनफिल्ड बायदिसो नुयो वाव गाइस फाइनालि आंना सिटआ जाबाय नै बेखौ आं दासो सिट मेकाराव थांनानै लागायनानै फैबाय असम गाइस नै बिउटिफुल वाव एसे फुगारनोसै गाइस दे होमबा भिडिअखौ नायलांबाय थादो बेखौ दा एसे रेप खालामनाय जासिगोन कालारफोरखौ चेन्ज खालामबावगोन रेप खालामनानै नायलांबाय था